खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। पीएम किसाननि फैसा मोनबाय थाग्रा नोंथांमोननि थाखाय जोंहा गोजोनथाव रादाबा ओंखारना फैबाय जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय। दा नोंथांमोना माने फैसाखौ मोननो हासिगोन। जेरैबायदि नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन जे जोंहा आबादारिफोरनो बोसोरफायाव 11,000 खरि फैसाखौ होगोन होननानै। दा बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' दानिया जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना मिथिना मोननो हायो नोंथांमोना सोरबादिया नैबे आसाम सरकारनिफ्राय जेनेबा आबादारिफ्राथ' मोनगोन नालाय। दा बेनिखायनो सोरबादिया नोंथांमोना मोननो हागोन 11,000 फैसाखौ जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दा नोंथांमोना नैबे पीएम किसाननि जायफोर नोंथांमोना फैसा मोनगासिनो दङ दा नोंथांमोनाल' नैबे आसाम सरकारनि 11,000 फैसाखौ मोननो हागोन बेबो नङा दै बाथ्राया। जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि दायो फैसाखौ मोननो हायाखैबाबो नोंथांमोनाबो माने नैबे 11,000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय जोंनि नैबे आसाम सरकारनिखौ। नाथायबा मोनसे बाथ्राया बे आरो माने जायफोर दायो पीएम किसाननि जै फैसाखौ मोननो हागासिनो दङ नोंथांमोना माने 100% मोनखागोन होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। नैबे आसाम सरकारनि 11,000 फैसाखौ नोंथांमोना आबादारिफ्रा मोननो हायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ पीएम किसाननि फैसाखौ। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो माने मोनजोबफ्रामगोनानो होननानै बेखौ बुंनो नांगोन। 100% गासिबो मोनजोबगोन होननानै बुंबाबो गोरोन्थि जागोन। सोरनियाबा माबा मोनसे जाहोननि थाखाय नोंथांमोना मोननो हानाय नङा। 11,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। मा स्किमनि जे नोंथांमोना मोननो हागोन मुख्यमन्त्रि कृषि साजुलि योजना बे स्किमनि जे नोंथांमोना नैबे 11,000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय। पीएम किसाननि दायो जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोननो हागासिनो दङ नोंथांमोना आरो जायफोर दायो फैसाखौ मोननो हायाखैबा पीएम किसाननि जायो अब्लाबो नोंथांमोनाबो मोननो हागोन जाहैबाय। दा बिनि थाखाय नैबे माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। जाय नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदों दा नोंथांमोना 21 बोसोरा मिनिमाम खमथारबाबो जानाय जाथारनांगोन बे जाहैबाय बाथ्राया। दा बेनिफ्राय नोंथाङा आबादारि जानाय जानांगोन बेखौ बिथाङा बुंदों माने नैबे एलिजिबिलिटि क्राइटेरियायाव जोंहा बेखौ होनानै दोननाय दङ। दा बेनिफ्राय नोंथाङा खेथि मावनाय जानांगोन खमथारबाबो नोंथाङा जेनेबा बोसोरथाम हालागै नोंथाङा खेथियाथ' मावनाय जाथारनांगोन। बेखौलाय नोंथांमोना नोजोर बोबानो जाबाय। आबादारि नङालासिनो जेनेबा खेथि मावालासिनो नोंथांमोना एप्लाइ खालामनोबो बेबादि हाया। नोंथांमोना माने बोसोरथामसो खमबाबो माने बोसोरथामसो नोंहा माने खेथि मावनाय जाथारनांगोन आरो बोसोरथाम नोङो जेनेबा गोबाव जाखाबाय ना खेथि मावबाय थानाया। दा अब्लाथ' नोंथांमोना माने गासिबो इलिजिबोलानो जाखागोन। जोंनि नैबे आसामनि गासिबो आबादारिफ्रानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय। दा जायफोर बिथांमोना माने पीएम किसाननि मुलाम्फाखौ मोना दा नोंथांमोना बेखौ नुनानै मिथिना मोननो हाबाय जानो हागौ। सोरबादिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नैबे कृषि साजुलि योजना बे स्किमनि थाखाय। जायफोर माने पीएम किसाननि जे फैसा मोनखागासिनो दं माने बेनिफिसियाल लिस्टआव दङ पीएम किसाननि थाखाय। दा नोंथांमोनाथ' माने 11,000 फैसाखौ मोननो हाखागोन जाहैबाय। दा बेखौ जोंनि नैबे आसाम सरकारा बुंदों। दा बे जाहैबाय 11,000 फैसाखौ नोंथांमोना आसाम सरकारनिफ्राय मोनगोन। दा बेफोरनि एप्लाइ खालामनाय बायदिसिना देग्लायनिफ्रायनो जागोन। मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि बाजेटआव थांनाय जोंहा जुलाइनि 10 तारिखआव जा बाजेट जादोंमोन दा बे बाजेटआवनो जोंहा नोंथांमोननि थाखाय बे माने फैसाखौ लानाय जाखाबाय। 11,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम होननानैनो माने बाजेटखौ लानाय जाखाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना मोननो हागोनखौ आसाखौ लानो हागोन। नाथायबा माब्लानिफ्राय एप्लाइ जागोन माब्ला मोनगोन दा बेखौ जोङो बुंनो हाथ'वा। नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयारनि थाखायनो बाजेटखौ लादों नालाय। दा बेनिखायनो बे फाइनान्सियेल इयारावनो नोंथांमोना फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन। बिनि उनाव आं नोंथांमोननिसिम डिटेल्सै खोन्थाहरगोन बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै। ओरैनोथ' डकुमेन्ट्सखौ नायोबा आधार कार्ड नोंथांमोना होनो नांगोन, रेसिडेन्स सार्टिफिकेट नोंथांमोना होनो नांगोन, कास्ट सार्टिफिकेट माने ST सार्टिफिकेट जायखौ जों ट्राइबेल सार्टिफिकेट होननानै बुंनाय जायो बेखौ नोंथांमोना होनो नांगोन। बैसोनि प्रुफ हिसाबै नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन। एग्रिकालसार लेन्ड नोंनि आबाद खेथि मावनायनि हानि नोङो प्रुफखौ होनो नांगोन। माने हानि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो हानि फाट्टा बेफोरखौ नोंथांमोना होनो नांगोन। गावबागावनि बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ होनो नांगोन। फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय रेशन कार्ड नोंथांमोना होनो नांगोन, पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना होनो नांगोन, मबाइल नाम्बार बिनि उनाव आन्डारटेकिं नोंथांमोना बेखौ होनो नांगोन। दा बेखिनि डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय नैबे मुख्यमन्त्रि कृषि साजुलि योजना बे स्किमनि थाखाय। बिथांमोना इलेक्सननि समाव नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन 11,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम होगोन होननानै। दा बिनि थाखाय बाजेटखौबो गमामायैनो लाबाय। नाथायबा
सोर आरो बेसेबांसो आबादारिफ्रा मुलाम्फाखौ मोननो हागोन दा बेसो जोंहा मोनसे गिदिर कुइसना जानानै फैदों जोंनि नैबे आसामावथ' गोबाङानो माने बांसिनानो माने आबादारिफोर नालाय दा बेनिखायनो बेसेबांसो मानसिफोरनो बिथांमोना सासेयाव 11,000 करै फैसाखौ होयो दा बेखौ जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हागोन एप्लाइ खालामनाया माब्ला जागोन एप्लाइ खालामनायनि प्रसेसनि बागैबो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरगोन दाथ' जोंहा मात्र बाजेटखौल'सो लानाय जादों बिनि उनाव जोंहा फाइनान्सियेल सेंसन बायदिसिना जानांगौ बिनि उनावसो जोंहा एप्लाइ खालामनाय प्रसेसफ्रा जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन मास मोनसेसोनि उनाव जों बिनि बागै माने मोजाङै खबरखौ मोननो हानाय जागोन दा बेखौ नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबायानोसै दा बे 11,000 फैसाखौबो नोंथांमोना जेनेबा बोसोरसेयावथ' मोनगोन नालाय 11,000 फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना खेबसेनो 11,000 फैसाखौ मोनगोन ना बिथांमोना इनस्टलमेन्ट बेसिसाव एबा किस्तियावसो बिथांमोना होगोन दा बिनि बागैबो दिनैसिम मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै दा बेनिखायनो बिनि थाखाय जोङो एसे सम नेनांगोन जुदि खेबसेनो नोंथांमोना बोसोरसेयाव मोनोबाबो 11,000 फैसाखौ नोंथांमोना मोननांगोन आरो जुदि किस्तियाव सोयोबाबो आदायै बिथांमोना सोनानै जायखिजाया बोसोरसेयाव नोंथांमोननिसिम 11,000 फैसाखौथ' माने होखाथारनांगोन बिथाङा जेब्ला बुंनानै लादों नैबे आसाम सरकारा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आं नोंथांमोननिसिम मैया दाख्लैनि बाजेट सिजन जानाय समावनो भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन माखासे बेस्थ'नि थाखाय आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनो हानाय जायासै अब्लाबो आं नोंथांमोननिसिम दिनै माने भिडिअखौ लाबोना खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब फैदों होननानै आं अबयसे नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थाखादोंमोन PM किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोनाथ' 11,000 फैसाखौ मोननो हासिगोन जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय थादोंमोन आरो दायोथ' नोंथांमोना मिथिनानैबो मोनखाबाय PM किसाननि मुलाम्फा मोननायजोंल' खोथा गैया जायफोर PM किसाननि फैसा मोनबाय थाग्रा नोंथांमोनाथ' मुलाम्फाखौ मोननो हाखागोनखा नाथायबा जायफोर PM किसाननि दायो मुलाम्फाखौ मोननो हायाखैबाबो नोंथांमोनाबो माने एप्लाइ खालामनानै 11,000 फैसाखौ मोननो हागोन बोसोरसेयाव दा बेखौ नोंथांमोना मिथिनानै मोननो हाबाय जानो हागौ निस्सय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि जाहाथे भिडिअखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो जोबनायाव साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों